हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो दिनै आंहा गोबावदोसो थांफिनलायबाय माने भिडिअफोरखौनो लाबोनो हाला लोगोफोर बानायबाय थानायनि समानो जाला सम माने मा सम जायो खिन्थु गथ'दो भिडिअ बानायनो हाला एकदमबारे बेमार आजारानो जोबनो थांला मा बुंबावनो मा खालामबावनो जेबोआनो राहा गैला लोगोफोर मा जाबावगोन थिग मा खालामबा मा जागोन एख' साननानै मोनला गथ'आनो लोमजागासिनो थायो जोंहा लोगोफोर एकदम बे साननैसोआ लोमजाबाय थादोंना जोंहा बाबुआ हरावबो सानावबो उन्दुनो मोना नायनाय माबायदि हाल जालांदों मेगनानो गोथौ गोथौ जालांबाय हाराफोरा ओंखारलांजोब्बाय लोगोफोर खानायफोराबो नै गजोबलांबाय मा खालामबावगोन आं साननानै मोनला मा जागोन न'फोराथ' आयु नायनाय मिराखैना मुगैनाङा दे लोगोफोर एकदम साबा दाङा जाज्रुब ओरैनो अखाबो हाबाय थादो माबो गथ'दो लाबदो लिरनोबो टाइम जायाखै एकदम आलाय सिलाय जाजोबखादों आरो जेथिबो न' सिङावथ' नायथावथारा गाननाय जोमनाय जि जोमफोरा ओरैबायदि आलाय सिलाय सुनो लागाबो दंसोयो सुवाखै दिनै एसे सान्दुं दुंदोंमोन गांनैसो सुबाय आरो दंबावो जियानो सुबाबो जोबा ओंखारगासिनो थायो मा खालामबावगोन जोबला आरो लोगोफोर आं जि दिनानिफ्राय ब्लग बानायनो स्टार्ट खालामदों बि दिनानिफ्राय जोंहा माने मोनसे प्रब्लेमानो जोबा जालांबाय खालामबावगोन उपायानो गैला जियानो जादोला दिनै आं सानदोंमोन फुंनिफ्रायनो ब्लग बानायगोन नाथाय गैया ब्लगखौनो बानायनो हायासै लोगोफोर बानायनोनो सुबिदायानो मिलाया मा जाबावगोन आरो लोगोफोर आं खदाय सानो खदाय ब्लग बानायगोन खदाय भिडिअ बानायगोन माने उथिबानो सानो आं दिनै ब्लग मोनसे बानायगोन दसथाना बानायगोन दे माने दसथाना बानायगोन बिदि साननायावनो आंनिया मोनालायलाङो बानायनोनो जाया जाबावगोन दा दिनै बानायनो एकदमबारे बानायथारबाय आरो फुंनिफ्रायनो बानायगोन साननानै नै दा टाइमा 11थायानो जानोसै सानजौफुनि संनो जालायबोसै बे टाइमाव बानायलायबाय आं माने दिनै रावबो गैया जोंहा दुर्गा फुजा सफायदों ना मालाय फुजानि जि जोम बायनो थांदों जोंहा बिबोनां थांदों बिखुनजो थांदों दा आं हारसिं न'आव गथ'आ उन्दुना दोङो बिनिखाय दा दसे ब्लग बानायबाय आरो नोंथांमोनजों शेयार खालामलांनो होननानै मा खालामबाय थानो हारसिं गथ'आ उन्दुदों दसे थानानै संनोसै माने ओंखामबो संखाना दोनदों जेबो ओंख्रि गैया लोगोफोर मा संगोन जालायगोन दा हारसिंनो मा जाबावगोन मालायफोरा फुजानि जि जोम बायजोब्बाय लोगोफोर आंहा माला मोनबावगोन फुजायानो गैथारला माथो मोनगानगोन ना मोनगानासै आंलाय एबारलाय गोदान मालायफोरनि गाननाय जोमनायखौनो नायनांसिगोन दे माने बायनो होनबाबो बायनोबो हाला जालांबायना एकदम गथ'आबो लोमजाख्रुबबाय थायो हराव उन्दुनो मोनाखै सानावबो उन्दुनो मोना ओरैबायदि खस्थ' होदो बे साननैया आयु मा जाबावगोन मेगन गोथौ दिख्लुं जालांजोब्बाय आंनिया हाराफोरा ओंखारलांजोब्बाय उपाय गैया मालायफोरा हाथायाव थांनायनि गोदान गानना थांदों आंहा दिनै न'आवनो साफा खालामना थादो एसे साफा जादो देलाय साबदो
मा देलायदो जेबो देलायाखै लिपस्टिक लादो फटा फोनदो बास बेनो आरो न'आव थानाय आरो मा खालामनो बिदिनो थानांसिगोन जोंहानि न'फोरा बिराद गाज्रि खादो मुगैनाङा दै Hei, kok tahun udah sari. Ang video mana betana ini pisalnya sari mana kakak beli betul. Masa kan terus lebih makan lah ya besar di saja. Mana lagi per itu yang untuk kanan tapi tenang geri bisa saja untuk babu. Karena payah ya terus sih kau main tem untuk kanan tapi ada लोगोफोर फैसा बे साननैयाथ' आङो एकदम ब्लग सग बानायनो सम मोनाखैना बानायनाय जायाखै मा खालामदों आङो हासबेन्डनि रिल्सखौ खावखुमानानै इउटुबाव होखुमाबाय थादों मोनथामसोआनो जाबाय लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय आं हासबेन्डनि रिल्स होना दोनदों मोजां जादोंबाबो हामा जादोंबाबो ओरैनो होना दोनबाय आरो माथो खालामनो आं निजे बानायनो हाला नालाय बेनिखायनो हासबेन्डनि भिडिअ होयो आरो रिल्सखौ माबा सिरि मिथिबा रायगोनसो माखो खिथायाखै उन्दुना उथिना मुब्रुब्रु आयु फिसालाया kena ay ini yuk tang toyo nabi pari nang ni bro nabi pari alay ang bay सानजौफुनि साहा फुदुंदो र' लोगोफोर साहा लोंनि हारसिंनो माथो खालामगोन माथो मागोन जाबाय थादो साहाखौनो लोंना होनोसै आरो एकदम बरियासे गोथाव गाइखेरनि साहा हारसिं मोजाङै लोंनोसै आरो ना बिस्कुटफोरदो रावबो गैयैयाव मोजाङै सिरि लोंखोमानोसै इसिखौनो सायाबो आंनिया एकदम गाइखेर नांनाय जानांगौ होमबासो मोजां मोनो आं गाइखेर नाङाबा बायबो मोजां मोना लोंनाय बायदिखौ मोना साहा बायदिखौनो मोना गुदुं साहा लोंग्रा नागिरनोसै लोगोफोर नायलाय लोगोफोर मा रखम आंनि माल बुस्थुफोरा आलाय सिलाय जाजोबना दोङो बेफोरखौ खदाय फानजायो खदाय आलाय सिलाय जाबाय थायो मा जागोन बेफोरो आं दा साहा गुदुं साहा लोंग्रोना लानोसै लोगोफोर दिनै ससेबाबो माने सम दिहुननानै ब्लग मोनसे कमप्लिट खालामथारबाय आरो आं माबायसा दसे
लानानै दिनै मोनसे ब्लग बानायना होबाय लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना नायगोन। नायाब्लाबो अरजाया लोगोफोर, आंनिया बियो मोनसे माने देनां नायनो थाथोंसै, मेम'रि जानानै थालांगोन आरो आंनिया बेनो। केमेरायाबो आंनिया मोजां नङा, मोजांखौनो नुवा, साफा नुवा। थेवबाबो बिदिनो ब्लग लासाबो लोगोफोर आङो। नोंथांमोना जेबो बुंनो नाङा आंखौ, केमेरा गाज्रिदो भिडिअ बानाय हगारबाय थायो, समाया जाया माया रोङा माया बिदि होननानै सोरबाया बुङोना, बेनिखायनो बुंबाय आरो। स' बिदिबा लोगोफोर आं एसेबांथ' ओरै खिथिबाय थानो हायासै दिनै भिडिअ बानायब्लाबो। नेक्स्ट भिडिअ नाजालायसिगोन मा खिथिनो हायो। बिदिबा दिनै भिडिअखौ एसेबां दोनथ'नोसै लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन।